Hai guys, kulumbai आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा दासान्दि मारै दङ हेपि दिवालि आंहा फ्राय जानला मोनला दंलाबायो लोगोफोर हेपि दिवालि नै ओमफ्राय आं मा मुराव दं लोगोफोर नै दिनैथ' नोंथांमोनहा मिथिखायो बयबो मा बोथोर आरो मा दिन ओमफ्राय आं बेखौनो माबायदि देलायबाय आङो नै ओरैबायदि देलायबाय आङो जानला मोनला दे लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय जायो दाबो आंनि बे मदननि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायखो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय आरो गोदानै सोरबाफोर हाबनानै नायसनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर सनाफोर ओमफ्राय नै आंहा ओरैबायदि गाज्रि फन बियो लोगोफोरनि सोरनिबा कमेन्टखौनो आं रिप्लाइ होनो हाया मोना आङो बेनिखायनो जारला जाबायहाय आंना मबाइलानो बोरै बेबायदि जाखोथाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि बे फोरबो दिनाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै स्राय नैबे सिखा राजाखौ लानानै खुलुमहरनाय जालायबाय दे लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गोसोखांदों आं दिनै गुरु गिदिरखौ जोंनि बिमा गुरु जोंखौ बिदिनो जोंहा ओरैबायदि गुरु गिदिर दंमोन ना बिमा ओमफ्राय बियोथ' थांनाय बोसोराव आगष्ट ना सेप्तेम्बराव जोबनानै थांबाय बिदिनो बे आइयाबो बेबायदिनो बिदि लानायमोन ओमफ्राय बे बिमाखौ दिनैनि सानाव आं ओरैबायदि गोसोखांदों रोमै बेबायदि बिमा बिदिनो माब्लाबा बोसोन होलांनाय माब्लाबा खोथा बाथ्रा रायलायनायखौ आं दिनै ओरैबायदि गोसोखांनानै मोदैखौनो ओंखारदों बिमाखौ गोसोखांनानै आङो बे बिमाया दिनै बबाव दं नुनो मोनाखै खोनानो मोनाखै सोरगोआव दंना मैदोआव दंना फाथालाव दंना फुरियाव दं जेबो नुनो मोनाखै आं बे दिनैनि सानाव बे बिमा गुरुखौ ओरैबायदि गोसोखांदोंना लोगोफोर आङो बिमा गुरुखौ बा बुरिथारबायमोन ओमफ्राय फटक दङ सिगां एसे बैसोगोरानि बे बुरियाथ' बुरि ओरैबायदि बिसारा हान्थु दिन्थु जोंनो जाखाथारबायमोन ना ओमफ्राय दा गावनि माथो खालायनो गावनि सम बोथोर फैबाय जोबलांबाय ओमफ्राय दिनै आङो ओरैबायदि गोसोखांदों बे फट'खौ आङो दा माबायाव होफाना होगोन दै ओमफ्राय आङो ओरैबायदि बे माबाखौ दिनैनि हेपि दिवालिखौ मा खालायगोन मा मागोन ओरैनो मा खालायगोन मा मागोन मोनान ओरैबायदि जाब्बा जुथा देलायलाबायनाय ओमफ्राय लिलि लाला साननो हागौ नोंथांमोनहा जायाफ्रा मा पइन्ट गैया मा गैया पइन्ट रोङा मा रोङा जानला मोनला बानायलाबायलायबायसान मैयाबो आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन जानला मोनला बानायखादों आं गोसोखांनानै पइन्ट गैया मा गैया ओरैबायदि दालि मार्केटखौ लानानै बेवहाय बानायदोंमोन ना नोंथांमोनहा सोरबा गाज्रिफोर मोनदोंबा अननानै निमाहा होबानो जाबाय आरो लोगोफोर आं जाबा दाजा दिनैनि बे हेपि दिवालिखौ जानला मोनला नैबे सिखा राजाजों बारहोहरनाय जागोन लोगोफोर ओमफ्राय आङो दा भिडिअखौ जालांनोसै सनाफोर नोंसोर नायलांथारदो जोबजासे न' स्किप एखेबारे न' स्किप नायलांनो हागोन दे सनाफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ जानला मोनलासो बानायदोंहाय लोगोफोर आं गिलायलाङो बारा बानायलाबायनो नै माबायानो एखेबारे मारैबा थबस्र' जलायलायथारबाय लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा बोरैबा उसुबिदा मोनलायलाङो बानायनो ओमफ्राय आं एसेल' बानायबाय ओमफ्राय आइया रागा जोंबा माबायदि देखायो ओमफ्राय आं बोरैबा मोनलायलाङोहाय देखायनो ओमफ्राय आङो ओरैनो सल' एक्टिंल' बानायदों आइया माबायदि जायो ओमफ्राय आङो आइनि फोरबोआव ओमफ्राय आं बेबायदि फोरबो बोथोरफ्राव एसे दस्राफोरबा आलदा मोना आं फोरबो बोथोराव एसे उसुबिदा मोनलायलाङो लोगोफोर ओंखायनो जानला मोनला बानायदों दे अननानै लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना होब्रा भिडिअखौनो शेयार खालाया गावस्रा एखेबारे साफा सानै नायबाबो दाबो शेयारानो गैया ओंखायनो आंनि भिडिअआ भिउसबो जाया माबा भाइरेल जायाखै एखेबारे मालायफोरना शेयार खि शेयार जायो जोंना शेयारबो गैया खामफ्लायबो गैया ओमफ्राय नायो आं ओमफ्राय शेयारा बेसे बुरजा दं शेयारानो दिनैसिम गैया बे भिडिअआ ओंखायसो भाइरेल जायाखै ओंखायसो मानसिफ्रा नुस'यैयावनो माबा जायाखै दां भिउसबो जाया भाइरेलबो जाया एखे मनेटाइजेसनखौनो दाबो खालायनो हाया दिनै मा जाखो बे माबा जादों WT दानदों दै मा जानायनि WT दानखो आं मिथिनो मोना हारसिं बेबायदिनो दानो WT हारसिङैनो दानलांबाय थायो लोगोफोर आं एसे उसुबिदा मोनलायलाङो ओरै सल' एक्टिंल'हाय लोगोफोर माबायदि जाखो अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव दे आं बिदिबा दोननोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन बाय बाय